हरखाब मुंबईनि बिरखं गाथोनाव मानो हमखो किं खान शाहरुख खानखौ? मानि दायाव हमजाखो फावखुंगुर शाहरुख खानआ? दुबाइनिफ्राय मुंबाइ फारसे फैफिननाय समावनो कास्टम बिफान शाहरुख खानखौ हमदों। गुबै बाथ्राया बेसोदि फावखुंगुर शाहरुख खाननि आखायाव दंमोन गंसे 8 लाख रांनि बेसेन गोसा घड़ी। अदेबानि 8 लाख रांनि घड़ी गाननायनि थाखायनो फावखुंगुरखौ मुंबाइनि बिरखं गाथोनाव हमदों। सुलुंनि बादिब्ला गावनि जर'खा बिरखंजों दुबाइनिफ्राय मुंबाइनि बिरखं गाथोनाव सौफैनाय समावनो शाहरुख खानआ आयेननि नोजोराव गोग्लैयो। कास्टम बिफाना बेसेन गोसा घड़ी गाननायनि अजदाव शाहरुख खाननि हेंथायै 6,83,000 जुरिमाना फोनांदों। बलिउडनि फावखुंगुर शाहरुख खाननिफ्राय बिफाना माखासे बेसेन गोसा बेसादफोरखौबो बोखांनो हादों होननानै सुलुंआ फोरमायदों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।